ทักเอาทุนเลยหลังเลยมาทั้งหมดทักปืนฉลับเนี่ยพับนั่งหน่อยดิไปจุดไอ้ยะโจแต่ฉันไม่กลับมาเลยจานมาเลยLogoफोर आं दा अमानो माबा खानो नागिरदों मा होनोमोनलाय बुथुवा ना मा होनो बेखौ अमानो खाना लांनो नागिरदों मना लाखाबाय बस्था लाबोदों खिन्थु नै बिदि बुथुवाखौ हा उफाय गैया गाइस अमानो खाना लाङाबा अमा फिसिना लाबाय जेला आदार बुथुमखानांगोनखा रुना होनो थाखाय लांनो नागिरदों दुन्दिया खिथानो आं दुन्दिया बागाना बाप रे ओइ सिबर दुन्दिया nih bibar bari दुन्दिया बिबार बारि दुन्दिया बिबार बारि दुन्दियालै दुन्दिया बेसेबा गोलाव थांग'नोनो हाला बाबा मानिखौ खानाङा होनदोंमोनलाय आलु बारिनिखौ खानाङा माने हा अके मटर बारिनिखौ खानाङानो जेनेबा बे मटराव माने बिबारखौ एम्फौआ जानायखाय बिबारनि माबा सारदों आरोना ओमफ्राय आं दा नैफोरखौनो खाना लांजोबनोसै नैबेखौ मैसुम होनो बेखौ खागोन आं दा ओमफ्राय नैबेखौ बुथुवा होनो नै दें बे बुस्थुआ आलुजों एवनानै जानो मोजां दै बिराद गोथाव जायो गाइस एवनानै जादो ओमफ्राय मैसुमा आरो रुनानै जानो बिराद गोथाव जायो माबाफोरजों लाइफोरजों बेसरफोरजों बिराद गोथाव जायो खिन्थु ओमफ्राय नैयाव जोंहा मा होनोमोनलाय बिदिखौ मा होनोमोनलाय अल कबि ना बान्दा कबि नैखौ फोदो माने ओरै इसिनि लावथबा माबा सालगम बायदिखौ बेखौ नैयाव नै फोदैयाव दायो आं गाइस खानोसै मा होनो आरोना नैबे मददा ओइ इसर सावना दै नै होलायबाय दें होबाय अमानो गाइस जानोबा जानाय मानसिफोराबो जारिखौबो जाजायो अमाया जायो जारिखौबो खिन्थु आं दा बेखौ हुलुला बिरा खाजोबलांगोन आरोना गाइस नै हाय फाय मैसुम फाग्लि नैबे मनायाव दा कलटाब सोनोसै आं दा सोजेबो माजेबो सुजाबाय नै मनायाबो अफाराव मोनफैदों आं दा नोलोबारियाव अफाराव मोननाय दै गाइस नै मनायाबो दें आयौ बाला मा बुस्थुआ बेलाय फख्रिया माथो लांदां जाना दं बाबा इयाव इनि नाखौ हमबाय माथो रानथाबजोब्बाय है रानजोब्बाय माथो नैबो अमानो होजायो दै गाइस नैबो माने सुलाबारि जाग्रा सुलाबारि ना खारै होनो मा होनो बेखौ सामलावथि होनो दै हाग्रानि मैगंफ्रा बिराद दै मुलि होआ मा होआ जाजायो माने एखेबारे बेखौ आं दा अमानो रुना हैगोन गाइस दै मा होनदों ओं ओमफ्राय मा खालामनांगौ आलु बुंबायखो आङो अके आलु बम्बाइखौ बुरनांगौ जाहैदों आङो ओमफ्राय देखायनांगौ जाहैदों गाइसफोरनो बाबायाबो बिराद फिसाना खाथ्रालै बिराद जखर माने
साम लावथि नैयाव माने आबर हाजोफ्राव थांबाथाय साम लावथि माबा माबि मैगं बुथुमनाय ना आबर हाजोआव जोबोद गोथाव मोनखायो आं माने माबा मेजेंगा थेजेंगा उदै बुंजालासे लायनाय ब्रां मोनलायलायनाय जायो आं मा होनो आरो एकदम मेजेंगा थेजेंगा माने बुथुमजोबलायलायनानै जाबाथाय मोदोमफ्रु गांजेमा बाथोन देबाथ' हास्लाबखाया ओंखाम जानाया जाथ'बायलै गाइस नै मैगंफोरा आन्दायथारालै इदियाव आलु बम्बायालाय माबे बाबा अबेथिं बियो थोदस दहायनो खिथाहरनांगोना नोङो जाम्बा बै बिफां थैनायालाय माथो जाखो नुदोंनै माने बुरखोन्दा खोन्दा आरोना बै खनानियालाय माथो जाखो बिफां थैरोमा होनदों आरो नैखिजाना माने गोथां गोथां दै बिफाङा नैखिजाना माने एसे थैरोम जाबाय बेखौनो होनदों आरो बाबाया बै आलु माबा बम्बाइखौ देखाय इदि होनना बुंदों आरोना गाइसफोरनो ओमफ्राय आङो बुरना नायनोसै माने मारै बुरगोनथाय र' थोद आङो फुनो अनलाय लाङोलै माथो मद'-मद'थार होनोसैलां फुनाया फाप नांनाङा दै ओइ थोद आइया अमा जरासे फैखाबायलै जारलालै नैयाव थाबोजोब्बाय नै बेखौनो फुरनानै खिथानो थिनदों माला बाबाया इमान फिसा फिसा बुंनो रोङाना आं आदैहा नै माने दंबावो बेसे गोथौ बुरनांगौ जाखो माथो गैला नामा आयौ आयौ आयदै आखायाबो नैखौबो साबख'नोसैलां गैया बेना फिसा फिसाथार इ नंगौना नङा बिमासो नामा बेलाय बिमा नङा आइ बुरथारलालै आं आलुआनो फिसा फिसासो माथो बेसे गोथौ बुरनांगौलै होद नैयावसो गिदिर गिदिर दङ मोनसे साबख'लायबाय देन्जार मोजां मोनो इजों ओंख्रि जाजागोन दै ओंख्रि जानो लांनांगौलै बेखौ आलुजों जागोन जानांगौ सबखौबो नैबे नोलो हाग्रायाबो जाजागोनदां बिजौआ सबखौबो जानांगौ ओइ गैला माथो गोथौ थारमाने गोथौआव थाङा बुस्थुआ नै बि साफा गाबोन बुरनो फैनांगौ नैसिनि गाइस बिसिनि मोनबाय आं नै आं दा मा खालामगोनथाय मायाव लागोनथाय बाबालै बुरनो थिनलाबायो मायाव लागोन मायाव मागोन होद गालांगारनोसैलां जानाय नङा खायनोसै थाब-थाबनो होख्लायनोसै खानाया एबार बैफोराव ज' गाइस आङो दायो बर्थमान नैबे खुदुनाफोरखौ देव नै होनोसै माने एरेगा बेफोर मैगङा बेसे स्वाद बेफोर मैगंखौ गोथां जानांगौ आलुफोरजों एवनानै इमान दुनिया नै साइज लाफाफोरा माने गोजानावसो आरोना
गावदां बयल खालामनानै लाइजो लाफाजो स्लुप हायफैलै मा होनो आरो गाइस मा होनो आरो सेसन लुगैजोब्बाय आं खिन्थु जिया मोनबोलायबाय नै बाबामोना दादैदो बाबाजो नै नलबारियाव फैबा नोलोबारियाव फैबा इदि मोनजायो गाइस ओमफ्राय इ मा सुख्लाब जाजोब्बाय नामा ओइ नंगौ मानो इदि जादो सुनायसो माबा नांना दोङो थोरि मा ओहो भिडिअ'सो बानायदो माब्रै सानैनि हे हा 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 याव लाब दङ इसोरो मालाय आङो दिनै फैनायाबो लाब दङ आरो मोनजासिगोन ना खुसिया ताजा नै मटरफोरा खानो जाजोब्बाय जोंहाना खागासिनो दं दाख्लैनिफ्रायनो फानदो खानानै नै खानो जाजोब्बाय फानगासिनो दं खायै लाम ओइ दाख्लै आं खोनायाव फैदोंमोन ना गाइस फाननो जाबायानो जाना मटरा आयु हाबाब संख्रि गोबाब माबा नै खाखांबाय बस्थासे खाखाबाय आङो ओरैनो सेखा लानानै खादोंमोन ओमफ्राय नायदो गाइस बेसे बुरजा खाखो आङो बस्थासे ने नैसिम आरोना बस्ता गेजेरसेनि बारसिगोन नै इखो सोबा नै मटर एसे लादो ओंख्रि जानो थाखाय नै नायदो गाइस बेसेबा खाबाय आं अमानि थाखाय लाइफोरखौबो खाना लाबाय लाइ बोराइखौ ओमफ्राय नैखौ सोनोसै आं दाना अ माय गड सोबाय नै आइ काब वाव आइ दाक दे पटापट खुसियादो ओंखाम जानो थांसै आंहा ओंखाम जाना थांसै गाइस नै टेस्टि नोलोबारिनि खुसिया इতিয়া मैं रुबाय करिम गाइस खामफ्लायाव जिरायनानै हानोसै आं दा नै खामफ्लायाव नै अर सुखाबाय होखानोसै दमनो अराबो ग्लाव सिन्था गैया एभेलेबेल बन दङ दाखालि जोंना गाइस जनायनि सासे गाइसआ सिनख्रुबजोबना होलांदो एभेलेबेल हा मानि नै दोननोनो जायगा गैया जालायना दं गोलैलाबायनासो दं एभेलेबेलनो नै एकदम औवा बनलाय मा बनलाय बारियावथ' हाइ फाइ जाजोबना दं ओमफ्राय नैबेयाव अमा गोरलैनो रुदों नै ओंखाम माइरं रुदोंमोन नै खान्था ब्राययाव अमा गोरलैनो आरोना अमा गोदान लाबोलायबाय ओमफ्राय दा बेखौ जिरायनानै आरामसे जिरायना लाना हाबाय थानोसै आङो हानानै दोनसै आरो नै दै होग्रोबाय दै रुग्रोबाय दा ओमफ्राय दैया दुंबाथाय मैगंखौ होनानै मैगङा मोनबाथाय माइरंखौ जब्ब' होनानैसै आरो माइरं एसे माइरंखौबो संनानै होनांगौ एसे गाइस ओमफ्राय आं नै हानानै लाबाय दा मैगंखौ हानांगौ आरोना जाब्रेंगा जायो नालाय एसे हानानै माने रुनांगौ होमबाना मोजां जायो गेब्लेजोबो होमबाना एसे माने इसिम हास'यो आरोना नै मैसुमा मोजांथार जानोसो लुगैलायलांबाय हास'यो एसे स' गाइस आङो रुलांबाय थानोसै दायो हानानै ओमफ्राय दायो मोनबाथाय देखायनोसै दैया दुंबाय आरोना गोदौवाखै एसे गुदुं जाबाय माने होना होनोसै आं नेनो बाथारबाय होना होबाय आं गाइस ओमफ्राय दा
माने दै दुंखाबाय नालाय ओमफ्राय दा मैगंखौ होना होजोबबाथाय मालाय हारसिं गोदौबाय थासिगोन खोबना होबाथाय गाइस दा हायै हायै नैबे खावसेयाव मोनफैबाय आरोना दालासेमोन खावसे हानो हाबाय आङो ओमफ्राय मा होनो मालायफोरा दुन्दिया मोनजायैनि मा जायो जोंहा नै माबा अमानो मानि दुन्दिया होलायलांसिगोन नै गाइस नै आङो दा माइरं होबाय आरोना माइरं एसे होबाय एसेल' होदों सेरसेनि जखा होदो आरो बिदिनो पाइपजोंनो होथारदों बेयाव मैगङा मोनजोब्बायनो मोजां जाथावथाव मोदोमजोब्बाय माइलाय नै एन्जर बेदर मोनफैलायबाय जोंहा नोलोबारिनिफ्राय नै बेरागासिनो दं नोलोबारिनिफ्राय मोनफैलायबाय गिदिर माथो र'दै मासे देखायनि आं लान्जाया बोथिं लान्जाया बोरैलै बोथिं आया माया रे डिस नै गिदिरखा जालायनोसै जोंहा गाइस अन्थाइ बाजाबदो रायजोफोरा नुजाथि फैना दंखायो जोंहा जालायनोसै नैबे आलासि सासे फैदों आरोना नैबे सनापुरनि हा एवबाय खरिमारुना दायो होलायबाय जोंहा नै ओंख्रि संनाया बेयाव माबा रुदो आरोना लाइ मैद्रु लाफा लगायनानै गलाय गथाय रुदों माने अरावबो संनांगौ जायोना नैबेयाव एवगोन दा दहाय फिथा सावनाय दंमोन आरोना बेयावनो एवनोसै माने फिथा सावगोन दा थावानो देन्जार गैबा जाया ताजा माल स' गाइस एवनोसै आं दा एवबाय आरोना नै मेजेमखा आयु अमा बेदरजों माथोंसै नै जि मेजेमखा माने बेखौ माने मोजाङै गोजा जाहांबाय दासो थिगसे खालामनानैसो गोरान खालामनानैसो दै होगोन आं माने एन्जराबो माने मेजेम गोजा आरोना जि मेजेमखा आयु आं एन्जर जायो गाइस सोर जायो दा इयाव अन्थाइ बाजाब होगोन अन्थाइ बाजाब मोननो गोनांबाथाय बेयाव जेबो होथ'वाखै दा एबारा सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें बानलु मस्ला मस्लि होजोबगोन इयाव दा गोथाव एवना जानोसै एबार